खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। एइचएस सेथि बोसोर आरिमु आयदायाव बर' बिजों थिसनबाय। बुहुमा थाजासिम कंग्रेस एआइइउडिएफनि गोरोबथाया थागोन बुंदों रुपज्योति कुर्मी। आसाम सोरखारा थिसनथाइलाइ डाउनलड खालामनो थाखाय वेबसाइट फोसावदों। सनारिनि सापेकाटियाव बिस गोनां मैखुन जानानै सा 13 सुबुङा देहा फाहामसालियाव। गोदान पार्लियामेन्ट हाउसखौ 28 मेआव बेखेवगोन, नाथाय मोन 21 हेंथा दोलोनि बयकट खालामनो थांखि। जगिघपायाव इन्टारनेशनेल माल्टि मडेल लजिस्टिक हाब लुनायखौ दाननैसोनि उनावनो बेखेवसिगोन बुंदों नितिन गडकारि। सिद्धारामायानि मन्त्रि आफादाव आरोबाव सा 24 मन्त्रिया समायखिरा लागोन। गसाइगाव पुलिस थानायाव दा आसाम बाहुमुखि समबाय समिति एलटिडिनि रां दोनथुमगिरिफ्रा गसाइगाव थानाखौ बेंखनदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बर' बिजों फरायनानै देग्लाय मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। एइचएस सेथि बोसोरखौबो देग्लायनिफ्राय बर' बिजोंजोंनो फरायनो हासिगोन। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ दिनै ससियेल मिडियायाव पस्ट होनानै बे बाथ्राखौ रोखायै फोसावदों। बेजों लोगोसे आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनिफ्राय फोसावनाय नटिफिकेसनखौबो शेयार खालामदों। नाथाय बे खाबुखौ आर्टस एबा आरिमु आयदानि फरायसाफोराल' मोननो हागोन। बिगियान आरो फालांगि आयदायाव बर' बिजों थिसननाय जाथ'वाखै। मख'नो गोनांदि आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ दिनै मोनसे नटिफिकेसन जारि खालामनानै 2023-2024 फरायसमनिफ्रायनो एइचएस सेथि बोसोराव आरिमु आयदायाव बर' बिजोंजों फरा जागायसिगोन होननानै फोसावदों आरो एइचएस सेथि बोसोराव बर' बिजोंजों फरायनो गोसो जानाय फरायसाफोरनो बेनि खाबुखौ खालामनानै होनो थाखाय काउन्सिलआ गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बिथोन हरदों। बबेखानि काउन्सिलआ जारि खालामनाय नटिफिकेसनाव फोरमायनाय बायदिब्ला हिस्ट्रि, जिअग्राफि, एडुकेसन, लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, पलिटिकेल साइन्स, इनभाइरनमेन्टेल एडुकेसन, मेथमेटिक्स, स्टाडिज आइटिआइएन बायदि आयदाफोरखौ एइचएस सेथि बोसोरनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा बिमा रावजोंनो एबा बर' रावजोंनो फरायनो मोनसिगोन। मख'नो गोनांदि बर' बिजोङा 10 थाखोनिफ्राय एइचएस थाखोसिम दावखोनाया बर' हारि आरो बर' रावनि आरोबाव आगानसे जाफुंसारनाय होननानै बुंनो हायो। बेजों लोगोसे बर' बिजोंनि फरायसाफ्रा मख'जानाय आयदाफोरखौ बिमा रावजोंनो फरायनानै बुजिनायाव आरो सोलोंथाइ लानायाव गोरलैसिन जागोनाबो रोखा। कंग्रेसनि दैदेननायाव आसामावबो गासैबो हेंथा दोलोफोरखौ खौसे खालामनो नाजानायनिफ्राय एआइइउडिएफखौ गोजानाव दोनदों। अब्लाबो बिजेपिनि सायाव खिथेर लानो थाखाय एआइइउडिएफआ खौसे जानायाव कमप्रमाइज खालामनो थियारि। नाथाय कंग्रेसआ एआइइउडिएफखौ गोरलैयैनो लानो थियारि नङा। कंग्रेस आरो एआइइउडिएफनि गेजेराव गोरोबथाखौ लानानै बेबायदि एना-एनि सोलिगासिनो दङ। बे समावनो बुहुमा जेब्लासिम थागोन अब्लासिम कंग्रेस एआइइउडिएफनि गोरोबथाया थाबाय थागोन होननानै दाबि खालामदों बिजेपिनि एमएलए रुपज्योति कुर्मीआ। मानसिफोरनो दिन्थिनो थाखायल' बे मोननै राजखान्थि हान्जाया माखासे बाथ्राफोरखौ बुङो होननानैबो रुपज्योति कुर्मीआ बुंदों। बे समावनो रुपज्योति कुर्मीनि बाथ्राखौ रावबो खोनासङा। कंग्रेसआ एआइइउडिएफजों गोरोबथा खालामा होननानै रुपज्योति कुर्मीआ फिननाय होनानै बुंदों हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकियाआ। ओरैहाय एआइइउडिएफआ बिजेपिखौ फेजेननो थाखाय हेंथा दोलोजों कमप्रमाइज खालामनो थियारि होननानै एआइइउडिएफनि एमएलए डक्टर हाफिज रफिकुल इस्लामाबो बुंदों। नाथाय कमप्रमाइज खालामनो थियारिब्लाबो अखिल गगैखौ गोरलैयै लानो हायाखै एआइइउडिएफआ। रफिकुल इस्लामनि बायदिब्ला अखिल गगैआ बिजेपिखौ मदद खालामगासिनो दङ। मख'नो गोनांदि आसामाव बिजेपि हेंथा दोलोफोरनि माहाजोनआ माबायदि जाफुंसारो बेखौ समासो खिन्थासिगोन। मिरु नखर मन्त्रि अमित शाहनि नुजाथिनायाव आसाम सोरखारा बृहस्पतिबारखालि गेदेरथार हाबाफारि खुंनानै गोदानै सायख'जानाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइलाइ रानदों। खानापारानि भेटेरिनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय थिसनथाइलाइ राननाय हाबाफारियाव आसाम सोरखारा
सा 44,703 बिजाथिफोरनो अफिसियेलि थिसनथाइलाइ रानदों। नाथाय बिजाथिफोरा बे थिसनथाइलाइखौ अनलाइन डाउनलड खालामनानै लानांगोन। बेनि थाखाय आसाम सरकारा वेबसाइट फोसावदों। बिफान लायै बिफान आलादा आलादा वेबसाइट फोसावदों सरकारा। बिजाथिफोरा सायख'जानाय बिफाननि वेबसाइटआव थांनानै गावबा गावनि वेबसाइटखौ डाउनलड खालामनानै लानो नांगोन। मख'नो गोनांदि बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटाराव टुइट खालामनानै फोरमायदों। साख्रिनि थाखाय गोदानै सायख'जानाय बिजाथिफोरा मोनसे थिखानाय समनि गेजेराव गावबा गावनि बिफानाव जयनिं लानांगोन। बिजाथिफोरा फैगौ 1 जुननिफ्राय 15 जुननि गेजेराव जयेन जानांगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों। सनारिनि साफे खाथियाव बिस गोनां मैखुन जानानै माखासे सुबुङा जब्रा जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला चराइदेव जिल्लानि बेन्दोंआव थानाय सनारिनि साफे खाथियाव बिस गोनां मैखुन जानानै सा 13 सुबुङा गोब्राब जब्रायाव गोग्लैदों। बिस गोनां मैखुन जानानै जब्रायाव गोग्लैनाय सुबुंफ्रा गासैबो साफे खाथि कुबुरि फोथार आरो बगाबाग ओनसोलनि। हाग्रानिफ्राय लाबोनाय बिस गोनां मैखुन जानानै जब्रा जानाय कुबुरि फोथारनि मोनसे नखरनिनो सा 8 सुबुंखौ फारियै टनिराम कर्मकार, शंकर कर्मकार, ममता कर्मकार, हेमंत कर्मकार, मंगली कर्मकार, गणेश कर्मकार, अखिल कर्मकार आरो परिस्मिता कर्मकार होननानै सिनायथिनो हादों। गुबुन फारसे बागाबागाव जब्रा जानाय नखरसेनिनो सुबुंफोरखौ फारियै नन मुरा, पिंकी मुरा, बेलमणि मुरा, लकी मुरा आरो अजय मुरा होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला दिनै फुंनि आदारजों लोगोसे हाग्रानिफ्राय लाबोनाय मैखुनखौ संना जानायनि उनावनो खिलाय गोबालाय जायो। जाउनाव गासैखौबो साफे खाथि खोन्दो सावस्रि मिरुआव थिसननाय जायो। नाथाय देहायारि हालोदा गाज्रि जानायलाय बिसोरखौ गासैबो चराइदेव जिल्ला देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो उननि समाव गोजौ फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़आव दैथायहरनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। गोदान दिल्लीयाव गोदानै लुफुंजानाय गोदान पार्लियामेन्ट हाउसखौ फैगौ 28 मे 2023 रबिबारखालि बेखेवनो साखाफारा जादों मिरु सरकारा। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बेखेवगोन होननानै थांनाय 19 मेयाव पार्लियामेन्टारि सेक्रेटारियेटआ फोसावदोंमोन। नाथाय बे खौरांखौ मोननायनि उनाव हेंथा दोलोनि गासै मोन 21 दोलोआ बयकट खालामनो थांखि लादों। ओजोंहाय गोजौसिन बिजिरसालिनि उकिल CR जया शकिनाबो दिल्ली गोजौसिन बिजिरसालियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बे गोदान पार्लियामेन्ट हाउसखौ बेखेवनो मोना आरो हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि आखाइजोंसो बेखेवनांगौ होननानै पिआइएल होदोंमोन। बे लेखानो गोजौसिन बिजिरसालियाबो हादरगिरि द्रौपदी मुर्मुआसो बे गोदान पार्लियामेन्ट हाउसखौ बेखेवनो हागोन होननानै रायदान होदों। ओजोंहाय आसामनि केबिनेट मन्थ्रि अतुल बराया हेंथा दोलोनि बे बयकट खालामनो थाखाय लानाय थांखिखौ आयेन बेरेखा होननानै सोंखारिदों आरो 28 मे खालि बेखेवनाय हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो खावलायदों। एनडिएनि गासै मोन 25 दोलोआ नाथाय बे गोदान पार्लियामेन्ट हाउसखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै पार्लियामेन्टारि सेक्रेटारियेटआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे गोदान पार्लियामेन्ट हाउसआव लकसभानि थाखाय गासै 543 निफ्राय बांहोनानै 888 मासि बानायनाय जादों आरो रायजो सभानि थाखाय 250 निफ्राय बांहोनानै 384 मासि बानायनाय जादों। आफां आसामनि बङाइगाव जिल्लायाव थानाय अभयापुरी महकुमा बेन्दोंनि जगिखफायाव दुलाराय भारतनि गेजेरावनो गिबिसिन इन्टारनेशनेल माल्टि मडेल लजिस्टिक हाब लुफुंनायखौ अखाफोर दाननैसोनि उनावनो मिरु सोरखारनि हान्थामेला बिफाना बेखेवनो साखाफारा जाबाय। बृहस्पतिबारखालि मिरुनि हान्थामेला मन्थ्रि नितिन गाडकारिया बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। भारत माला योजनानि सिङाव इनलेन्ड वाटारवे टार्मिनेलनि जोहै मिरु सोरखारनि हान्थामेला बिफाना गासै 764 कौटि रां खरसा खालामनानै 300 एकड़ हायाव लुफुंनाय जादोंमोन बे इन्टारनेशनेल माल्टि मडेल लजिस्टिक हाबखौ। गासै 3 किल'मिटार गोलाव रेल लाइनबो थागोन बे इन्टारनेशनेल माल्टि मडेल लजिस्टिक हाबआव। मिरुनि मन्थ्रि नितिन गाडकारिया बुंबावदों दि बुरलुंबुथुर दैमानि रुगुङाव थानाय जगिखफायाव लुफुंजानाय बे इन्टारनेशनेल माल्टि मडेल लजिस्टिक हाबआ सा-सानजा रायजोनि अनगायैबो भुटान हादरनि थाखायबो जौगानाय बिथिङाव जोबोद मुलाम्फा जागोन। मानो होनोब्ला धुबुरी खाथिनि रुपसि बिरखं गाथोनाबो जगिखफानिफ्राय गोजान नङा आरो भुटानाबो गोजानद्राय नङा।
गोबां रोखोमनि फालांगियारि मुवा बेसादफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनानै बे इन्टारनेशनेल माल्टिमडेल लजिस्टिक हाबावनो दोनथुमनाय जागोन। बेनि अनगायैबो मन्त्रि नितिन गडकारिया बुंबावदों दि मिरु सोरखारनि हान्थामेला बिफाना सा सानजा रायजोखौ जौगाहोनो थाखाय 1,30,000 कौटि रांनि प्रजेक्टजों गासै मोन 360 प्रप'जाल एबा मावथांखि लादों। कर्नाटकनि गिबि मन्त्रि सिद्धारामाया दिनै शुक्रबारखालि गोदान दिल्लीयाव कंग्रेसनि सुप्रिम' राहुल गान्धीखौ लोगो हमफैनानै गावनि गोदान मन्त्रि आफादाव सोसनजानाय सा 24 गोदान मन्त्रि आफादनि मुं फारिलाइखौ गथायफैयो आरो सावरायग्रोयो। सा 24 कंग्रेस एमएलएफोरनि मुं फारिलाइखौ होनानै राहुल गान्धीनिफ्राय फाइनाल एप्रुभेल लादों गिबि मन्त्रि सिद्धारामाया। गाबोन सनिबारखालि बे सा 24 गोदान मन्त्रिफोरखौ समायखेरा लाहोनाय जागोन। अदेबानि आथिखालाव रावनिबो मुंखौ मिथिहोथ'वाखै आरो स्रोदै दोनखोमाथ'दों सिद्धारामाया। मख'नो गोनांदि थांनाय 20 मे खालिनो सिद्धारामाया कर्नाटकनि गिबि मन्त्रि महरै आरो डीके शिवकुमारा डेपुटि गिबि मन्त्रि महरै समायखेरा लाखाबाय। नोजोर होनो गोनांदि कर्नाटक बिधान सभानि गासै मोन 224 मासियाव कंग्रेस दोलोआ गासै 135 मासि आवग्रिनो हानानै आबुङै सोरखार दानो हादों। लोगोसेनो कंग्रेसनि हेफाजाब दोलो जनता दल सेक्युलार दोलोआ 19 मासिखौ आवग्रिनो हादोंमोन। नाथाय बिजेपि दोलोआ गोहोआव थानानैबो गासै मोन 66 मासि मोननो हादोंमोन। दिनै गसाइगावनि पुलिस थानायाव गोबां रेकर्डिं दोनग्रा सुबुंफोरा थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय गसाइगाव थानायाव गोबां हिन्जाव हौवा सुबुंनि होंगो दोंगो। 5 कौटि रांनिबो बांसिन रां जानायनि अजद रेकर्डिं दोनग्रा रायजोनि। गसाइगाव सुरिपारा गामिनि थागिबि कन्डिसन नार्जारी मुंनि सुबुङा दा आसाम बाहुमुखी समबाय समिति एलटिडिनि सासे एजेन्टआ 900 सुबुंनिबो गोबां सुबुंनिफ्राय 5 कौटिनिबो गोबां रां खांनानै थगायनानै जानायनि अजदआ सोराङाव फैदों। रां दोनथुमनाया मोननांगौ सम जाब्लाबो रां गरसेबो होआखै कन्डिसन नार्जारीया। मावख'आ बन्द जाबाय, सोरखारा बन्द खालामबाय बायदि बुंनानै रेकर्डिं दोनग्रा सुबुंफोरनो दिनैसिम गरसेबो रां होयैनि अजद थिखांदों रायजोफोरा। नाथाय दिनै रायजोफोरा जेनिबो राहा गोथे जानानै गसाइगाव पुलिस थानायाव रायजोफोरनि दोननाय रांखौ जेन' मोनफिनो बेनि थाखाय थार बिजिरनाय नागिरफैयो आरो सोरखारनिसिमबो खावलायो जेन गासैबो रायजोनि दोननाय रांखौ मोनफिनजोबो। लोगोसे कन्डिसन नार्जारीया सराइबिल पुलिस थानानि गाहाय राजेन्द्र दासनो 1.5 लाख रां घुस होनानै खुगा मथिनानै दोनदों होननानै अजद होदों रायजोफ्रा। मख'जाथावदि थांनाय 22 अक्ट'आवबो सराइबिल थानायाव रायजो राजाफ्रा न्याय नागिरनानै ज' थांदोंमोन। नाथाय आइसि राजेन्द्र दासआ जेबो मदद होआखै होननानै अजद खालामदों गोबां रायजो राजाफ्रा। दिनै फिन आरोबाव सराइबिल ओनसोलनि कन्डिसन नार्जारीनाव रां मोनग्राफ्रा कन्डिसन नार्जारीनि लिंहरनाय बायदि थानायाव फैदोंमोन। नाथाय कन्डिसन नार्जारीया थगायनानै गुबुनाव खारखोमानायनि अजद खालामदों रायजोफ्रा। लोगोसे गोबां रां दोनथुमगिरि रायजो राजाफ्रा मोननांगौ रांखौ मोनफिनाब्ला कन्डिसन नार्जारीनि दंनायमानि धोन सम्पति हा हु सिज खालामनानै आदाय खालामगोन होननानै बुंथियो भुगिनांनाय सुबुंफ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।